बे एटिएम कार्ड ना एसबिआइ एटिएम कार्ड नै एसबिआइ। ओरै सोनाङा दै, नोरै सो। नैबे सिमनि मार्क दंना, बेखौ जों ओरै खालामनांगोन। बेयाव नोङो बेयाव सोयो जोङो। सोबाय दा दसे उनाव ओंखारगोन। गोसोआ जागोन नै मा जादों। दाना मा ओंखारगोन? नै इन्टारनेसनेलाव थुनांगोन दै। नैबेयाव बेयाव थुनांगोन। नैबेयाव थु। बे बटन जायाखै दे, बेयाव थुनांगोन। बेयाव जाबायना? प्लिस वेट जाबाय दे, प्लिस वेट जाबायना? दाना मा जादों? नै इयेस। दाना मा थुनांगौ? नै इयेसआव, नैबेयाव नै सेकेन्ड नाम्बार अपसनाव बेयाव थुनि। बेयाव जायाखै। नै तिन नाम्बार, 1 2 3 दै, नैयाव थु, बेयाव जागोन बे। नै जाबाय दा। बिदि नायबानो जाबाय नोंसोरबो। बेयाव सापर्ट खालामाबा बे मोनसे बटनाव थुबानो जाबाय। ओमफ्राय दा मा होनदों? जोङो मा खालामनांगौ? नै इंलिस हिन्दी दङ। नै इंलिस हिन्दी, जों मा थुनांगोन? इंलिसाव। बेयाव हिन्दीयाव थुजायो, जेबो नङा। आं इंलिस थुनोसै। ओमफ्राय दा मा जोङो दाना मा खालामगोन? इनकुवारि खालामनोसै ना बेलेन्स माबा देखायनो? जोङो दा माने केस बर'नोसै आं फैसाखौ दै। आं केस बर'ननो नागिरदों फैसाखौ। जों मा थुगोन? नैबे केसाव, नैबे केसाव। बेयाव नाय दा, नै जाबाय ना? नै केस मानि जादों ना? दा इयाव आं इयाव थुबाय। ओमफ्राय दाना जों मा थुनांगोन? नै सिबिङाव, नै सिबिं दंना, जोंनि एकाउन्टआ फिसा नालाय सिबिं एकाउन्टआव बुङो बेखौ। नैयाव थुबाय। दाना जोङो फैसाखौ सोदो। फैसाखौ जोङो दा लिरनांसिगोन दे। नैबेयाव, नै बेयाव दङ। नै आं मा बुङो, 500 थाखा हरनो नागिरदों दै लोगोफोरनो। 500, नै 500 जाबायना? नै 500 जाबाय दा, 500। होमबा आं मायाव थुगोन? नै इएसआव थुदो। नै इएसआव थुबाय आङो। सापर्टखौनो खालामनो नागिराखै। नै बिदि नङा, बिथिंबो दंथ'यो। दाना मा खालामगोन आङो? सिक्रेट नाम्बार बेना। नै सिक्रेट नाम्बार, आं एबार थुनोसै सिक्रेट नाम्बारखौ। नै आं सिक्रेट नाम्बार थुबाय नालाय, नोंनि दोननाय सिक्रेट नाम्बार दे बेयो। दाना मा गसिगोन? 500 फैसाया गगोन आरोना। दा बे थुबानो गबाय। दाना मा खालामनांगोन आङो? नै 500 माबा जाबाय दा। नै 500 ओंखारबाय ना इयाव 500। आं दा नै इएसआव थुना होनोसै। नैयाव बे बटन माबायाव स्क्रिन जानो नागिरा, नैयाव थुबानो जाबाय। दा गसिगोन आरोना फैसाया बे। लोगोफोर, बेबायदि खालामनानै नायदो नोंथांमोनाबो। लोगोफोराबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो गाव गावनो बर'ननो नाजा। माने एटिएम कार्डखौ होनानै गुबुननो होबाय थायोबा माने सिक्रेट नाम्बाराव बहुद माबा थायो। बेनि थाखायनो गाव गावनो बर'ननो नाजा। बे भिडिअखौ जायबायदि मानसिया नुसनफ्लांदों, नायबानो जाबाय। नैयाव रां गैया, आं बर'ननो नागिरदोंमोन, माने फैसा गैया आरो दै। फैसा गैयिनि थाखाय बेयाव फैसा फैयासै। नोंथांमोनाबो माने बेबायदि खालामबानो बे फैसाखौ बर'ननो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलां।